थारैनो जामारगोन नामा थामथि मुलुग दावहा? इजराइल आरो हामासनि गिख्रंथाव दावहा जाबाय थानाय समावनो इजराइलनि जाहाजखौ गिख्रंथावै गाग्लोबदों। इजराइलनि फालांगियारि जाहाजाव गिख्रंथावै गाग्लोबदों। भारतनि साखाथियावनो इराना गिख्रंथाव गाग्लोबदों। इजराइलनि फालांगियारि जाहाजखौ ड्रोनजों गिख्रंथावै गाग्लोबदों। हिन्दु लैथोमायाव इजराइलनि जाहाजखौ टारगेट खालामनानै लादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गंसे ड्रोनजों गिख्रंथावै गाग्लोबदों। गिख्रंथाव गाग्लोबनायनि जाहोनाव जाहाजनि गोबां खहा। भारतनि लैथोआरि सीमा खाथियावनो इजराइलनि जाहाजखौ इराना गिख्रंथावै गाग्लोबदों। इराना गिख्रंथावै गाग्लोबनायाव लैथो गेजेराव ब्लाव ब्लाव अर खामो इजराइलनि जाहाजा। इराना ड्रोनजों इजराइलनि जाहाजखौ गाग्लोबदों होननानै आमेरिकाया अजद दैखांदों। हुथि बिग्रायारिफ्रा इजराइलनि फालांगियारि जाहाजाव गिख्रंथावै गाग्लोबदों होननानै बेखौबो अजद होनाय नुनो मोनदों। सेरफांगुरि बाजार